सिगांथाराव आंनि एसके बड' ब्लग इउटुब चेनेलखौ नायगिरि आइ आफा बिदा फंबाय साफ्रोमनिसिमबो आंनि अननाय आरो सिबिनायखौ जासिहरग्रोनाय थाबाय। बेजों लोगोसे आङो दायो चिरां डिस्ट्रिक्ट उगुरि बिसिडिसिनि सिङाव थानाय बिसफानि गामियाव दंफैयो। दायो नैबे आदानि न'खराव बेबायदिनो नै ओरै बाबुआ बेबायदिनो केन्सार बेमारजों ओरैबायदि गोग्लैसोनानै दङ। बे सिबाय दायो आङो बे हिसाबैनो ओरैहाय आदानावहाय आङो फंनैसो आङो सोंगोन। दा आदायाबो ओरैहाय आखाइया माने फारसे माने नोरजिया सिबाय बिस्रा ओरैबायदि बेबायदिनो साय सम्पति गासैबो जोबस्रांजोब्बाय होननानैहाय जोङो दायो मिथिनो मोन्दों। दा जोङो आदानिफ्रायनो क्लियारफिकेसन जों लागोन। दायो बाबुआ नैबेनो ओरैबायदि अन्थाव बाथाव बाबु नै क्लास बेसेबां फरायो होन्दोंमोन नों बाबु? क्लास 8आव फरायो नै। बाबुआ नायनानै लानो हागोन नै ओरैबायदि आथिङा बेस्रा नै ओरैबायदि सैसोनाङानै दङ आरोना लोगोफोर नै नायनानै लानो हागोन। ओरैबायदि दुखुथिया नै नायनानै लानो हागोन। अन्थाव बाथाव नै दासो क्लास 8आव फरायदोंमोन। ओमफ्राय ओरैबायदि जोबस्रांजोब्बाय न'खरावहाय। लोगोफोर बे भिडिअखौ हाजासे शेयार खालामनानै होनो हागोन जाहाथे बेबायदिनो गोबांथार इउटुब चेनेल नायगिरि बिथांमोना बेबायदिनो नुहैयो आरो बेबायदिनो थाइसे थाइनै अनसुंथाइ हरो। अनलायनायनि गेजेरजों ओरैबायदि दुखुथिया न'खरा दा जोबस्रांजोबनायाव फैबाय। नै नायनानै लानो हागोन। आथिङा ओरैबायदि बेस्रा थाखा फैसा जि दं न'निफ्रायनो साय सम्पति गासैखौबो लानानै बियो दाहायजोबदोंमोन। दायो माने ओरैबायदि जोबस्रांजोबनाय अबस्थायाव फैबायना लोगोफोर। दा बे हिसाबैनो अनलायनायनि गेजेरजों थाइसे थाइनै बेबायदिनो अनसुंथाइ हरनो हागोन। आङो दायो एकाउन्ट नाम्बारखौ ओरै आदानिखौनो आं होनानै होगोन। अननानै नोंथांमोना बेबायदिनो सहाय होलायनो हागोन। जायनि न'खराव बेबायदि दुखु आरो खैफोदा जायो बिसोर मिथियो। दा आदा नोङो फंनैसो आंनि चेनेलनि गेजेरजों बुंनो हागोन। गिबियावनो फंबाय इउटुब चेनेलनिसिम आं अननाय सिबिनाय बावहरबाय। बे समाव आङो दुखुथिया आंनि न'खरनि माखासे बे फिसानि जारिमिनफोरखौ आङो एसे रायजो राजानिसिम खोन्थाहरनायजों लोगोसे खावलायहरनो सानदों। आंनि बे फिसाया थांनाय मार्च दाननिफ्रायनो थांनाय 2020नि मार्च दाननिफ्रायनो बे आथिङाव बन केन्सारखौ लानानै सैनानै दङ। आङो हा जि एसे दंजायोमोन बेखौ गासैखौबो फानजोबनानैहाय आङो दाहायदोंमोन। नाथाय दा फैसा प्रब्लेमनि थाखायहाय आं बेखौ मोजां ट्रिटमेन्ट खालामनो हायासै। दा बेनि आथिङा गोबां देरगासिनो दङ। बेराफारसेथिं बेनि आथिङाबो रानलांगासिनो दं फेन्दाया। दा आंहा जेबो उफाय गैया। बेनिखायनो जोंनि बिटिसिनि एबा बिटिआरनि अनज्लायग्रा जोंनि रायजो राजाफोरनिसिम बे फंबाय इउटुब चेनेलनि गेजेरजों जाय बिथांमोना नुगोन अननानै अनसुंथाइ हरनानै आंनि बे फिसाखौ दाहायनायाव एबा ट्रिटमेन्ट होनायाव हेफाजाब हरोब्ला आं मोजां जागोन होननानैहाय आङो गुरैयै रायजो राजाफोरनिसिम खावलायहरनो जाबाय। दा ओरै आदाया जेरैबायदि खावलायहरदों दायो ओरैबायदि अबस्था जोबस्रांजोब्बाय। दायो थाखा फैसाया ओरैबायदि प्रब्लेम जाबाय। बे हिसाबैनो आंनि एसके बड' ब्लग इउटुब चेनेलखौ मोजां मोननानै नायगिरि आइ आफा बिदा फंबाय साफ्रोमबो बे भिडिअखौ हाजासे शेयार खालामनानै होनो हागोन। आरो बेजों लोगोसे सोरबाफोर अनसुंथाइ हरनोब्ला ओरै बे आदानि एकाउन्टखौनो आं एकाउन्ट नाम्बारखौनो होनानै होगोन। जा हायो जोङो थाइसे थाइनै जोङो बे आदानो हेफाजाब हरनो जाहाथे बे बाबुआ बे बेमार आजारनिफ्राय बेबायदिनो मोजाङाव फैयो। जेन नोंथांमोननि अननायजोंनो बे बाबुआ थाबैनो फाहामजानायखौ मोनो। बेनिखायनो अननानै बयबो थाइसे थाइनै हेफाजाब हरलायगोन होननानै आङो आसा खालामबाय। दायो ओरै बाबुआ नै ओरैबायदि दुखु खस्थ' सैसोनांनानै दङ। नै जायनो दुखु खैफोद खस्थ'आव गोग्लैयो बिसोर मिथियो लोगोफोर। दायो नै अन्थाव बाथाव आथिंफ्राबो ओरैबायदि रानजोबनानै दङ। नै ओरैबायदि अन्थाव बाथाव बे बाबुखौ अननायनि गेजेरजों हेफाजाब हरनो हागोन। ओरै आदानिबो नै आखाइया मा होनदों नों आदाबा ओरै आखाइखौ एसे देखायजागोन नामा ने? नै आखाइया बेनिबो बे मावनो हाया। थेवबो जा हायो बियो गावनि दंनायनिफ्रायनो लानानै ओरैबायदि बियो बे बाबुखौ दाहायदोंमोन। दायो जोबस्रांजोबनाय लामायाव फैबाय। बेनिखायनो अननानै हाजासे शेयार खालामनानै होदो लोगोफोर। दायो आङो आदानाव फंनैसो सोंबावनो सानदों। सिगांहाय जेनेबा बे बाबुखौ दाहायनायफ्राव बेसेबांखिनिसिम जेनेबा माबा जाखो आं आदानाव फंनैसो सोंबाय। आं गिबियावहायनो जोंनि बे एरियायाव थानाय थुक्राझार हस्पिटालाव लांदोंमोन। बेवहाय सन'ग्राफि ओमफ्राय एक्सरे खालामदों। बेवहाय फिसा आसि बिमाजों समानल' जाहांदोंमोन। ओमफ्राय बेयाव हानाय नङा होननायखाय आं बङाइगावआव लांदोंमोन। दा बङाइगावआवहाय
जायाखिसै बिनिफ्राय बरपेटायाव लांदोंमोन दा बरपेटायावबो जायाखिसै आं गुवाहाटियावहाय 4 मास बायदि थाहैदों बन केन्सार बे बि बरुवा केन्सार हस्पिटालाव थाहैदों आरो 4 मास बायदि थादों गोबां 12टा बायदि रिपर्ट नायदों दा बे रिपर्टनि गेजेरावहाय जोबथानियाव बेखौहाय एसे थुब्ला हाखावनानैहाय बिनि बिगुरखौ फिसा हाननानै केबाव सोनानै मुम्बाइआव फाथायहरदोंमोन आरो बेखौहाय 21 दिननि उनावहाय रिपर्टआ फैबाय बन केन्सार होननानै बुंबाय ओमफ्राय दा बेवहाय गोबां बिसोरथ' अपारेसन जाले होननानै बुंबाय केम' होनो नागिरदोंमोन दा केम' होनो थाखायहाय फैसा थाखा प्रब्लेम जानायखाय आं हायाखै आरो दा खोनाबाय लोगोफोर अनलायनायनि गेजेरजों जों जा हायो बेबायदिनो थाइसे थाइनै हरलायोब्ला निस्सय नोंथांमोननि न'खरफ्रावबो बोर थागोन जा हरदों बिनि बांसिन जोङो बेबायदिनो इसोरनिफ्राय बोरफोरखौ मोनफिनगोन बेनिखायनो जा थाइसे थाइनै हरलायनो हायो अननानै बे नै आदानि एकाउन्टावहाय ट्रेन्सफार खालामहरनो हागोन बेनिखायनो आङो गुरैयै खावलायबाय जोंनि जेसेबांनाखि बर' आइ आफा बिदा फंबाय बिब' बिनानाव साफ्रोमनिसिमबो आंनि बे एसके बड' ब्लग इउटुब चेनेलनि गेजेरजों खावलायहरनाय थाबाय आंनि नामा साजिन नार्जारि आङो गुरुदं बस्क' स्कुलाव फरायोमोन क्लास 8 थांबायमोन दा आंनि आथिङाव मोनसे बेमार जानानै दङ बे बेमारनि थाखाय आं फरायनो हायासै जेन' बे रायजो राजाफ्रा आंनि बे बेमारखौ नायनानै मदद खालामो अननानै रायजोफ्रा आंनि बे बेमारखौ नुनानै एसे रां अनसुंथाइ हरोब्ला आङो हामगौमोन रायजो राजानिसिम खावलायनाय थाबाय दा जोङो बेबायदिनो बे बेमारिनि न'खरावनो दिनै जोंहा ओरै ब्रादार बिखु बिथाङा गावनिफ्राय बेबायदिनो फिसा अनसुंथाइ होफैदों बे हिसाबैनो जोंनि बेसेबांनाखि बर' रायजो राजा आइ आफा बिदा फंबाय बिथांमोन साफ्रोमबो बे बाबुनि नामै बेबायदिनो अनसुंथाइ होफैनो गोसोब्ला बेबायदिनो होफैनो हागोन बियो जादों जाहैबाय चिरां डिस्ट्रिक्ट उगुरि VCDCनि सिङाव थानाय बेबायदिनो खाग्राबारि गामियाव नोंथांमोना निस्सय कन्टेक्ट खालामनानै फैनो हागोन आङो माने सरि गामिया माने बिसफानिसोनो आं बावनानै माने खाग्राबारि होनफ्रांदों आरोना दायो आङो बे बाबुनि बिफानि कन्टेक्ट नाम्बारखौ आङो गाहायाव होगोन बे कन्टेक्टआवनो बेबायदिनो कन्टेक्ट खालामनानैहाय बे नाम्बाराव कन्टेक्ट खालामनानै फैनो हागोन आरो दा ओरैहाय नै ब्रादार बिखुनिफ्राय बेबायदिनो एसे अनसुंथाइ होफैनाय जादों नोंथांमोनाबो निस्सय बेबायदिनो अनसुंथाइ होफैलानो हागोन आरो लोगोफोर दा आंनि चेनेलनि गेजेरजोंनो फंनैसो बुंनोबा बुंनो हागोन आरो निस्सय दायो आङो बे उगुरि खाग्राबारि बे जायगायाव दंफैयो आरो निस्सय नोंथांमोननि थ्रुयै आङो बे जायगायाव सफैबाय एसके बड' ब्लग बिथांनि थ्रुयै आरो देरहासार इस्लारि बिथांनि थ्रुयै कन्टेक्ट खालामलायनानै आंबो दंफैयो दा निस्सय नोंथांमोनाबो जुदि सोरबा होफैनो एबा डनेट खालामोब्ला निस्सय स्क्रिनावहाय होनाय जाखागोन बिथांमोननि बे आदामोननि कन्टेक्ट नाम्बारखौ एबा एकाउन्ट नाम्बारखौ नोंथांमोना निस्सय सापर्ट खालामनो हागोन आरो हामबायसै जाय बिथांमोना एसके बड' ब्लगखौहाय नायगिरि नोंथांमोन निस्सय नोंथांमोनाबो बेखौ सापर्ट खालामदो आरो मिस्टार देरहासार इस्लारि बिथांखौबो निस्सय सापर्ट खालामदो आरोबाव गोदान ब्लग खालामनो हानायनि आरो हेल्प खालामनो हानायनि आरो जोबथानायाव आंबो खावलायदों निस्सय आंखौबो हेल्प खालामदो बिखु बसुमतारी दा गोजोननाय थादों आरो ब्रादारनिबो बिखु बसुमतारी इउटुब चेनेल दङ अननानै बेखौबो सापर्ट खालामलायनानै होनो हागोन आरो